तामुलपुर जिला एबसुनि गाहाय नेहाथारिनि न'आव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारी गोलाव सम किडनी बेरामाव गोग्लैना थानाय अजित बर'नो बेराम नायजानो 1 लाख रांनि अनसुंथाइ। थांनाय बोसोरनिफ्रायनो किडनीनि बेरामाव गोग्लैना थानांनायाव तामुलपुर जिला एबसुनि गाहाय नेहाथारि अजित बर'नि न'खराव खौरां लानो फैदों आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारीया। खौरां लानायजों लोगोसे बेराम नायजानो 1 लाख रांनि अनसुंथाइ होदों आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारीया। बुंथिगिरि बिथाङा आफा इसोरनि अननायाव गोलाव सम हारिनि थाखाय गावखौनो बाउसोमबोनाय अजित बर' बिथांखौ हामनानै मोजाङै मोजां न'आव सौफैफिननायखौ मिजिंथिदों। फंबाय अजित बर' तामुलपुर जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि, बियो माने किडनीनि बेमाराव गोग्लैनानै दङ आरो दा ट्रिटमेन्ट लागासिनो दङ। दाखालि आंखौ खोन्थाहरदोंमोन, जायगानि गासै सेंग्राफ्रा हरदोंमोन आरो बे हिसाबै दिनै बिथिं फैनायाव आङो खबर लानो हाबफैदों न'आव आरो दा बिमाखौ लोगो मोनबाय, न'खरनि लोगो मोनबाय आरो आंनि डिसक्रिशनारि फान्डनिफ्राय आङो 1 लाख रां बेवहाय आं दिनै चेकखौ गथायदों, जाहाथे एसेब्लाबो बिथांनि सिकित्सायाव मदद जायो बे हिसाबै। आरो मिजिं खालामदों मोजाङै मोजां बिथांनि जिथु सिकित्सा बियो जानानै जेन सफैफिनो न'आव जायगायाव, जों जाहाथे बेखौ आगोलनि बायदिनो लोगो मोनफिनो बेखौ आं मिजिं खालामदों আৰু ঈশ্বৰা যেন নাইহৰে। হয়, মোক সেইদিনাই জনাই আছিলে আমাৰ তামুলপুৰ জিলাৰ মানে সাধাৰণ সম্পাদক অজিত বড়ো, আমাৰ ভাইটিৰ নিচিনা ইয়াতে সদায়। আজি মই এইফালে আহিছিলোঁ, অহাৰ কাৰণে খবৰ ল'বলৈ আহিলোঁ ঘৰখনত। তাৰপিছত চিকিৎসাৰ বাবে অলপ মোৰ তৰফৰ পৰা মানে ডিছক্ৰিপশ্যনাৰী ফাণ্ডেদি ইয়াত মানে 1 লাখ টকা মই আজি চেক গতাইছোঁ, অকণমান হ'লেও যাতে তেওঁৰ চিকিৎসাত সহায় হয়। তেওঁৰ মানে মাৰ হাতত তেওঁ যিহেতু ট্ৰিটমেণ্টত আছে কলকাতাত, গতিকে মাকৰ হাতত আজি সেইটো দি যাম বুলি আহিলোঁ আৰু এতিয়া প্ৰদান কৰিলোঁ। তো এটাই আশা, ভালে ভালে হৈ আহক অজিত বড়োৱে। এতিয়া ডনৰ পাইছে, চব মানে বাকী প্ৰক্ৰিয়া চলি আছে তাতে, গতিকে আশা এইটোৱে আৰু আমাৰ ঘৰৰ ল'ৰা ভালে ভালে ঘূৰি আহিব লাগে।